हेलौ लोगोफोर खुलुमबाय बयखौबो जोंनि एएस बिजावजालि चेनेलाव बयखौबो बरायनायखौ जासिहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोनहा जोंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनगोन होननानै दिनैनि भिडिअआनो जाहैबाय जोंहा आंनि फिसालानि बार्थडे दङ 1 इयार जाबाय एग्लाय बेनिफ्राय जोङो माने लोगोफोर इन्ट्र'खौहाय दहायो हाखु दाखु जानानै माने दा मोना केक सेक हाखांजोबनानै मोनायावसो लादों जोङो मोनायावसो लानो मोनदों सानैबो खामानिजोंनो सोलाबाखैमोन आरो मानसिफोर फैनायाव माने जोङो इन्ट्र'खौ लायासै भिडिअखौल' लालांबाय थादों ओमफ्राय जोङो इन्ट्र'खौ उनावहायसो लानाय जादों बेखायनो मोनाबायबो बोरैबा मोलेलेबो नुलायलांबाय भिडिअआव मायबाफोर गोरोन्थिफोर जायोब्ला निमाहा होदो लोगोफोर जोंनि भिडिअखौ अननानै नायलांदो जोबजासिम बयबो सापर्ट खालामदो लोगोसे बाबुनि बार्थडे विश खालामदो लोगोफोर बिदिब्ला लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम नायलांदो थौदो बिदिब्ला देखायलांनोसै जोङो भिडिअखौ Mana bajunya? Mana baju? Baju mana? Nani topsikan ya? Mau tadenko. 네. 바분이 리스트 짜내드릴 이거든요, 네. 이 birthday kakak. Happy birthday tonight. Raja, hai Hana Sipai. Ini kan ini masih ada Facebook ni. Yang lain ni makan kantor. Tinggal belanda. Dia dah dah seber. Babu. Dehan. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you, dear Harix. Sampai deh. Apa lagi? Kapan lah? Jangan bro. Dasar mimrang. Anh đồng ý không? Cái chuyện nát ra. Chị cái là. Mimrang. गुमै लोंहा आब' गुमै लोंहा माने गिफ्ट हरदो बाबुनो ओमफ्राय नैयो न'आव बानायनाय हाखांबाय जोङो ओमफ्राय नै खैजा नै गाजि हाबाय दङ दा होनोसै मानसिफ्रा फैबायानो नारें कमला हादों आपेल हादों आयु हा नै सासेया हाबाय दं इखैजाय
Pediran sih kan. 산누나 나라이. Pediran sih kan. 산누나 나라이. Beta. Ini babu? Nih, bapak tanya. Birthday boy ni bide ya. Badi boy bida. Nih, bida geder. Nangan nane thogai ba thadun nalai. Bibnang nanga de huwaso. Ăn mà này cái hay hay nữa video nâng thành mình cái món đạp sữa Cái nào mày nung trâu này là đi hư đà làm lại liên làm vậy. khi papo Mà bố tụi xin là hay luôn, xin là bảo vợ. ayo dong lengan am video lah kada le dek lai sinu sigan ai ke dek lai sinu sigan Đúng sigan ai ke video di dek lai sinu sigan mi cedera Rồi xin là bảo vợ. lưng hay Làm vậy rồi. da si menjadi lega per kek maka ke ran kan ne tapi nang kek kan zakang dubai bai zakang yang selaku dek ni ramina Bugya na beli nubli berke sure ko thong lai lega per bari kini शुक्रवार भगवान सम्मेलन निबन्धन दं मानसिफोरा जागायनो लायो आफामोन gajar salak salak ada apa nih nih mayo kursi engkam biar nih Sekarang pajak orang orang habis मा बायदि नुदों नै मोथाङा बेसेबा साइसबा कालारा ओमफ्राय भिडिअ बोरैबा मोनलाय नुदों गोरा जादों ना जायाखै नै गोदाया बिबनाय पनिर नै लोगोफोर जोंहा ब'आबो फैदोंमोन ओमफ्राय दहाय लाजियासै थांनोसैनो दा माइनाव सिना सिउनो लाहरबाय रायफाय औ दिग्लि दादु थांनोसैनो थांथारबाय नै जोंहा किउट फिसाजोआ खोनाथार Ayan. Race mo na. guys, Hey, mama ko. meron na siya ba? Sa dyan eh. Eh, tira mo dyan eh. Wow. Nga, lupi na yun. Ha? Oh, yung tansa na yan. Nga. Ang punam nama, punam lagi pun. Hang babi mereka punya kan. Mai nào, Suna. Hai. Suna, nai, nai, nai. Wow. Ba. Sina hay niya ke? Sina ke sana. Gần lên vậy. Hai, hai. Moजां नुखायोना Malaysia. लोगोफोर जोंहानि बार्थडे दिनै मामोन मोजां जोबनानै थांसिगोन आद्रा माने माने जोङो मानसिफोरबो हुमदुम जाबाय गासिबो माबानायखाय माने केकफोरखौनो हानानै थानांगौ जाबाय आख' फाख'जोंनो बाराहाय मोजाङै माने भिडिअ लानो हायासै मायबाफोर गोरोन्थिफोर जायोब्ला निमाहा होबानो जाबाय दे लोगोफोर आरो बुंहर गोरोन्थि फुल जानायफोरखौ फुल सार्ज जानायखाय बेसेबा खेवनो हायो बेसेबा लरग'ग' जादोंमोन ओंखाम उखैनानै लरग'ग' जादोंमोन दा हले ओंखाम जाखांबाय नालाय ओमफ्राय जा न'आनो गोमबाय ओमफ्राय ओंखाम जानायखौ जोङो देखायबाय थानो हायासै दे लोगोफोर नायलांबाय थादो बार्थडे बय फैनाय नोंखि फैनायबाबो सानसे गेलेनो मोनिनि दासो गेलेनो मोनदों ना फै नोंखि फै पुम्पु नै दानो रायलायगोनसै आंखौ Birthday boy, kukuk, gila ya nanya tuh deh, nih tang pini kita abis deh, iki habai nih nanggut, isun thak lah deh namanya, pai nih, नै लोगोफोर गासिबो थांजोब्बाय दा जाखां लोंखां इनिफ्राय न'सिंनो आइ दंमोन सासे इसा फैयाखैमोन खामानि बेस्थ'मोननो एसे माने ओमफ्राय दासो फैदों इसोरनो इनो दा जोङो साहा फुदुंना होनोसै लोगोसे जोंबो लोंफाखानोसै आरो मोना दहायो माने साहा लोंनाया बारा मोजां जायासै मोनलोङाखैनो दहायो साहाखौनो मोनलोङासै आङो आंबो नै दासो लोंनोसै जानो मोनासै बाबु आंबो ओमफ्राय दासो जानोसै नायलांदो दे लोगोफोर अननानै बयबो सापर्ट खालामदो जोंनि भिडिअखौ माने सिगांनिख्रुइ माने जोंना दा भिउआनो फैसिनि जादों आरो नायलांदो बिदिब्ला लोगोफोर फन रायलायदों नै सोरो लोगोफोर जों दायो बिब' बिनानाव सानैसो फट' लानोसै सानाव फट' लानो मोनाखैमोन ओमफ्राय दा लानोसै मोनायाव मानसिफोर फैनायसो बिदिनो थालांबाय फाय आं सोलोंगासिनो माम्बार फाय आं हारसिंबासो रोंगौ दे रायलायनो इथाफाबा रोङा आङो इहा फन रायलायगासिनो थांबाय
ना गेदेरफ्रा हारसिं लाखुमाबाय दं भिडिअ ओमफ्राय बिसोरो बुंदों मा पेक पेक रायलायबाय दं होननानै आं रायलायनो रोङा दिनैसो हारसिं रायलायगासिनो लोगोफोर आं आसान गाननानै दहाय गानदोंमोन बेनि उनाव नानिया गाबोना एसे दुस्ट जादों आसान गानबाथाय बियो थुनसाला हाबनोसै नालाय जेराव नाङो ओमफ्राय गाबो मा रफ्राय गाबो ओंखायनो आङो आसान सनाखौ गाननो बागा जाबाय जोंना देबासो फ्रिहाय गाननो हासिगोन बारा मोजांहाय देलायनो हाया गाज्रि मोनो हादे लोगोफोर सासेया फन रायलायगासिनो बिहा फन रायलायगौबासो जों सानैजों फट' लानायखौ जागायनोसै भिडिअ कल फिसालाया जागायगासिनो लोगोफोर जोङो दहाय सानाव माने केक हाखांनानै मानसिफोरनो हाखु दाखु केक राननायजों ओमफ्राय फट'खौनो लानो मोनाखैमोन आरो एसेल' जादोंमोन नालाय ओमफ्राय नै माबायदि जादों जोंहानि बाबुनि डेक'रेसना माने बार्थडेनि डेक'रेसना खोन्थाहरबानो जाबाय कमेन्ट खालामनानै ओमफ्राय बारा एसेबां साफा जायाखै थेवब्लाबो माने जिखिनि हायो जोङो माने नाजाबाय आरो रावबो बुखायानो आरो नै सासे उथिनानै होलायबाय बेसेबां मुस्किलनि गेजेरजों फटक लानोसै लोगोफोर जोङो दा माने रावबो गैला सानसे मोनबाय ओंखाम ओंख्रियाबो दंखाजोबो मोनानि दहाय साननि लोगोफोर मोनायाव बेसेबा फ्रिहाय फट' लानोसै नानि बाबु उन्दुबाय हनै भिडिअ लानायनि गेजेरावनो फिसाजोआ सिरि मोनदों रांखिंथार जादों नानिया बेसेबा खें माने रावजोबो थाया बिमाल' नांगौ बेखायनो माने एसे माबा जायो आरो दिगदार जायो आख' फाख' जायो ओमफ्राय जोंहानि बाबु बार्थडे बया आरो लाग्राल' थानांगौ माने जायजों मेजों थायो फटक लानोसै लोगोफोर बिदिब्ला नै दा एकदम मोनाथारबाय मोनाथारनानै गासिबो खामानियानो जोबजोब्बाय जोबनानै जोङो दा माने ओरैनो दसे जिरायनानै थानोसै दहाय मोनाबिलिनि साहाबो लोंखांखाबाय बेनिफ्राय लोगोफोर जोङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै आरो जोंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बयनिसिमबो थेंक इउ स' माच बाय बाय केमेरायाव बिदि रायलायबाथाय मेख्रेबलांबाय थायो मेगन ओरै खेबलांबाय थायो दे आङो गासिबो सिना खानायखौ साब्बाय नै लोगोफोर बिदिब्ला बिदिनो लोगोफोर गथ' गोनांबाथाय नै खानायबो नागारनो हाया दे सनाखौथ' ओरै बोखायो थेवब्लाबो देलायबावोसो जोङो बिदिब्ला लोगोफोर बाय बाय लोगोफोर जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच